Halo namaskar, welcome to my YouTube channel. Ang da soko थांनो नायदों ओमफ्राय मोनसे सरप्राइज दङ आं बे बाथ्राखौ खिथायाखैमोन रावनोबो ओमफ्राय दा नोंसोरनि सिगाङाव बुंनोसै माने आं YouTube चेनेलखौ हारसिं सालाया आरो न आंनि एडिटिं सासे दङ आंनि भिडिअखौ एडिटिं खालामग्रा दा नायलांबाय थादो लोगो हमलांगोन आं दा लोगोखौ लोगो हमनो थांगासिनो दं ओमफ्राय दा नायलांबाय थादो आरो न नुलांबाय थागोन गासिखौबो आंनि भिडिअखौ एडिटिं खालामग्रा दं आरो सासे आं हारसिं बानाया माने ना आं भिडिअखौ बानायना बेखौ एडिटिं खालामनो होयो ओमफ्राय जों माने YouTube चेनेलखौ सानैजों खुलिदो आरो न दा लोगो हमनो थांनायदो ओमफ्राय माने बाय पार्सनेल खोथा दं बेखौ दा रायलायनायलाय जों लोगो हमना खोन्थिगोन आं नोंसोरनो लेट्स गो साइकेल थांदो थौ लोगो डाइरेक्ट बेखौ लोगो हमनो खानोसै Đây asal berkeluh mana nih? Nih, जोंनि माने जोंनि तामुलपुर जायगानि तेल डिपु मोनबाय नै तेल डिपु मोनबाय औ जोंनि एडिटिं मास्टारखौ लोगो मोनथारसिगोन नायलांदो लोगोफोर आंखौ नेगासिनो दं बिसोर कमार्स कलेजनि गेटआव नेगासिनो दं थौदो कमार्स कलेज गेट मोनफैबाय बाट बिसोरो माजा गालै दं बेखौ नुथ'वाखै माजाबाबो गालै दं बिसोर दा नागिरनांलायसिगोन नागिरनायाव जेबो टाइम थाङा बिथिं थांनांगोन जों लोगो मोनगोन नै आसोलफोरा बेयाव दोङो अ सेट मोनफैबाय फाइनालि मोनफैबाय जोंनि आसोलखौ नै नुसिगोन मोखां खोबथेगासिनो दोङो जोंनिया नै एडिटिं मास्टारा नै जोंहा टेक्ला आदाया ओइ नै टेक्ला मायाव नांलांदो लोगोफोर नै बियो कमार्स कलेजनि गेट I mean कमार्स कलेजआ बिथिं गालै दोङो आरो न ओमफ्राय नैबेनो कमार्स कलेजनि गेटआ ओमफ्राय बाट बैथिंनो बरकपा हाई स्कुल दं बैथिं बे गेटआ बरकपा हाई स्कुल बियो तामुलपुर एरियायाव दं बाट नै आंनि एडिटिं मास्टारा साइकेल सलायथिबाय थादों बाट आङो दा नै साइकेलखौ सलायनायदों टायारफोराबो गिदिरथार नै डाइरेक्ट नायनो हागोन नोंथांमोना बे साइकेलजों माने जेकेटआबो मिलायखादों आंनिया बाट ओमफ्राय इथिं मायाव थांनाय जायो खिथिलांगासिनो दं लोगोफोर नायलायबाय थादो बिदिब्ला माथो भिडिअखौ दे नायदो लोगोफोर जों थांगासिनो दं जों मोनसे प्लेनिं लादों पार्कआव हाबनानै मोजां रायलायनो पार्सनेल बाथ्रा दा थांगासिनो दं थांबायानो थागोन ओमफ्राय पार्कआव हाबनानै बरिया रायलायनोसै जोङो खायसेखौ केमेरामेन सिगाङाव फाय लोगोफोर नै आं दा नै गारिखौ सलायगासिनो ओइ मा गो स्ल'नो बे पस्टारा ओइथिं नाय जों दा इथिं मोनबाय नै पाबजिनि माबाया नङा पाबजिनि फिसा नङा बिल्डिंनि नङा बाट जों थांबाय थादो नैथिं बहुद फिसा लामा दङ एसे हाबलांनि नैथिं अ मा गो ओइ नै मा गारि थांदोलै ओइ नै खांख्राइ गारि थांदो लोगोफोर खांख्राइ गारि नै आंनिया एडिटिं मास्टारा पार्सनेल दस आंनि कलेजनि नायनो हागोन नोंथांमोना नै साइकेल सालायगासिनो दोङो डाइरेक्ट नै हाय तो बोलो भाई ये मिलेगा सैलरी मिलेगा मोनगोन ब्रा लोगो मोनगोन दाथ' जानो ओमफ्राय दा दे खिथिलांगासिनो दोङो लोगोफोर जों दा गरायसर सक मोनफैबाय बिदिनो गरायसर सका आरो जाय माने फिटनेस माने गावखौ दाग्रा खालामनो गोसो ना बेयाव जिम दङ बेयाव जिम जइन लानो हागोन
ओमफ्राय एडमिसनाव बेसेबां जों बेफोरखौबो मिथिया माहाय माहाय बेसेबां बेखौबो मिथिया बाट सोरबा गोसो दंबा लाफाय आरो गरेस्वर सक डाइरेक्ट मेन सकआवनोखा आरो ना डाइरेक्ट लाफायखानो हागोन नैथिं गारि गेरेज दं बिदि बिदिनो टिभिएस श'रुम गिदिर ओइ जों दा मटंगा सक मोनबाय ओमफ्राय मा होनो नायलांदो सकफोरा जोंनिया माने बारा गिदिरबो नङा फिसाबो नङा आरोना नायलांबाय थादो सकखौ बेलासे बेलासे गिदिंनोलाय बहुद मोजां दै ओरैनो टाइम आरोना फरायखांनानै ओरैनो दसे दसे ओंखारनो थाखाय नायलांदो पार्कआव हाबैनो दङ नै फाइनालि जों जि जायगायाव फैनो रायलायनो होनदोंमोन बे जायगायाव मोनहैसिगोन माने जोंनि तामुलपुर एरियानो माने फिसा मोनसे माने पार्क आरोना मटंगा गयबारि पार्क ओमफ्राय दा मोनहैसिगोन नायबाय थादो लोगोफोर नै जोंनि मटंगा दलङा बेनो दैया इथिं माथिंनिफ्राय फैयो जों मिथिया आरोना दलङा इनो बारा गोलाव नङा गुसुं खान्दा गुसुं नै मोनबाय लोगोफोर जोंनिया देखायलांसै लोगोफोर सिङाव मा दोङो बैथिंनो पार्कआव रावबानो गैया सिरि सार पार्कआ हो दा हाबफैगोन जोङो ना ओमफ्राय जोङो ओइथिं ससे थांना फैनि र' गिदिंना फैनि जेबानो गैया दा मोनायाव हाबफैगोन जेबो टाइम जायाखै दे लोगोफोर दा हाबना खिथिसिगोन ओइ नै बिथिं हाबग्रा गेट ओइथिंनो दे नैया जोंनि तामुलपुर हायार सेकेन्डारि कलेज बेबायदि दा माने इलेक्सननि टाइम ना माबा जागासिनो दोङो दा इलेक्सन जागासिनो दोङो ओंखायनो नायनांगौ बेबायदि मारै बेफोरबायदि जागाया बाट नोंसोरनो जोंनि तामुलपुराव जानाय हाथाय मतलब मा बुङोलै हाथायखौ आरो बाजार मार्केट जोंनि तामुलपुर एरियानि मार्केटखौ खिथिनोसै लोगोफोर नायनांसिगोन ओमफ्राय सानसे मोजां टाइम लानानै हाथायनि माने जिखिनि फानग्रा मुवा जायगा बेफोरखौ जों फारसेनिफ्राय खिथिगोन जाय नायनो गोसो दोङो कमेन्टआव खिथाहरदो लोगोफोर प्लिज कमेन्टआव खिथाहर ओमफ्राय मा होनबावनो दे लोगोफोर सम मोनबाथाय खानसे मोजां लानानै हेगारगोन जों दे माने मार्केटआ ओरैबायसा आरोना ओमफ्राय माने बाजार नुबासो मिथियो आरोना ओरैनो दा माने लांदां फाननाय जेबो नुवा दा माने बाजार जोबखांनायनि उनावसो मिथियो जोंनि बाजारा इयाव मनडे फ्राइडे इखालिल'सो जायो सप्तायाव खेबनै जायो मनडे आरो फ्राइडे जायो बेयाव नोंथांमोननो सानसे मोजां टाइम लानानै बे हाथायखौ माने फुरा ग्राउन्ड गिदिंजोबनानै खिथिगोन जोङो नोंथांमोना जाय नायनो गोसो दोङो माने जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय फिसा जायगायाव माने मोनसे मार्केट दं बे तामुलपुर मार्केट होनो बेखौ गयबारि मार्केट ओमफ्राय दा मोनसे मा होनो तामुलपुर एरियानि फिसा पुलिस स्टेशन मा I mean सालायानो गिदिङाखैमोन आंलाय Sevilla que traigo नङा मोनसे मजाकसो बाट बियो नंगौ आरोना मोनसे पुलिस स्टेशन बेयाव जाय माने नियम मथे सोलिया बिसोरनि गारिखौ सोना दोनो मा नांदो A few moments later नायदों बिथिं थांबाथाय माने बारायगाव एरियाखौ मोनो आरोना ओमफ्राय बिथिं थांनानै मोनसे बरिया प्राइभेट स्कुल मोनगोन बे स्कुलनि नामखौ माने सेन्ट जिभियार होनो लाखिथ'याव बेथिं थांबाथाय माने सेन्ट जिभियार स्कुल मोनो आरोना ओमफ्राय दा जों बिथिं थांनायदो नोंसोर नुलांगोन सेन्ट जिभियारखौ जोङो बरिया खिथिलांगोन माने बारायगाव नै बारायगाव न'निफ्राय फै बेसेबां मोजां खिन्थादो दा ओमफ्राय हाबलांसै आरो न' जों दा इथिंगालै बहुत मेंबायबो साइकेलजोंसो फैदो दिनै बुङै ओमफ्राय दा इथिंगालै हाबसै
serious? Hai guys, जोंनिया नै सेनानो गना होदों दा सोगासिनो दं नै मेकारा सोगासिनो दं ओमफ्राय दा इयो हामसिगोन दे हामबाय लोगोफोर हामबाय ओमफ्राय आं दा नैदो सलायदो आंनि रेसिं साइकेल बा जों दा थांगासिनो दं दे लोगोफोर नायबाय था न निंसोबायलै साइकेल सलाय सलाय ऐसे तो नहीं होता है लोगोफोर नैबेनो खृष्टान मिशन ओमफ्राय सेन्ट जेभियार होनो खृष्टान मिशन होनो बे वालखौनो नायलाना सिङावथ' हाबनो ओमफ्राय एन्ट्रि होआ सिङाव हाबनो बाट बेफोराव वालखौनो नायला ओइ नोंसिनि नावार बिल्डिंखौ ओमफ्राय गिर्जाया माथिं नोंसिनिया थ' गिर्जानिफ्राय खिथिहरनिफ्राय नायलानो हागोन लोगो बहुत कसिस खालामदों जोङो ओमफ्राय जोंखौ हाबनो एन्ट्रि होआ जोंना जोंहा मिथिया जों सोंना नायाखै बाट नायनो हागोन फाय थाबो भिडिअ फाय फाय था कामिं कामिं फाय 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 ना फाय आं उनसारसै क्या हुआ उधर मिठाई लेके आना उधर जा नहीं उधर क्या कहते हैं उसको जों दा मोटंगा सकआव थांनानै जाहैगोन दा मेंबाय स्टान खामै खामै बहुत रेसिं साइकेल होनो इखो जिसको कहता है घटिया स्टान जोंनिया नै सिटाबो नै ओरै जालायो बाट बेखौनो खालामना दोङो नै आथिङा थांबाय नै आथिङाव नाय नै आथिङा थांबाय नै नायनो हागोन लोगोफोर आथिङा थांबाय आंनिया थैसै ओंखारनो आथिंनि थिखाखै माथो होनलाय अ सेस नै आथिङा थांबाय लोगोफोर नै जेबो नङा इफोरो थांबाय ना जिखुनु A few moments later. लोगोफोर नैबेनो खृष्टान मिशन ओमफ्राय सेन्ट जेभियार होनो खृष्टान मिशन होनो बे वालखौनो नायलाना सिङावथ' हाबनो ओमफ्राय एन्ट्रि होआ सिङाव हाबनो बाट बेफोराव वालखौनो नायला ओइ नोंसिनि नावार बिल्डिंखौ ओमफ्राय गिर्जाया माथिं नोंसिनिया थ' गिर्जानिफ्राय खिथिहरनिफ्राय नायलानो हागोन लोगो बहुत कसिस खालामदों जोङो ओमफ्राय जोंखौ हाबनो एन्ट्रि होआ जोंना जोंहा मिथिया जों सोंना नायाखै बाट नायनो हागोन फाय थाबो भिडिअ फाय फाय था कामिं कामिं फाय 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 ना फाय आं उनसारसै खिथिहरलाय बाहाय नै ओमफ्राय स्कुलनि गेटआ ओरैबायसा फाय ससे फायनो हागोन फायलाय ससे फाय हागोनलै हागोन नाजावाल' इफोरो स्कुला ओरैबायसा थ' थांसै लोगो जोङो माने फाग्ला बायदि गिदिंथिंगासिनो दोङो दा बारायगावखौ जोङो सैमा बांग्रा बायदि गिदिंथिंगासिनो दोङो लोगोफोर नै आंनि माबाया एडिटर मास्टारा बाट जेबो नङा न' खिथिबाबो लाजिनांगौ जेबो बाथ्रा नङा दे मान मेंबाय हमें मतलब कि उधर बहुत शांति से रहना पड़ता है क्योंकि क्या कहता है उसको पता नहीं लोगोफोर गोजां बोथोर गिदिंनाय बोथोर साइकेल मारि दोग्रोना पेडेल मारि दोग्रोना पेडेल मारि जागाया ओरैबायदि मोजां ना लोगोफोर बारायगावआ बहुत मोजां नाङो बाट दिनै बहुत गिदिंबाय आरो न' लोगोखौ लिंहरनानै ओमफ्राय दा थांनोसै पार्कआव हाबनो नागिरनाय नायनि दा हाबनो हाबाथाय खिथिनोसै दे लोगोफोर मबाइलाव आउसदो आखाइदोसो लानाय जायोना लोगोफोर जोङो नै दा माने पार्कआव हाबनाय जोंनि पार्कआ ओरैबायदि गेटआ नायलाय लोगोफोर नै आं फार्स्ट हाबग्रोबाय नै आं फार्स्ट हाबग्रोबाय फाय केमेरामेन हाबफाबो उन नै लाबाय थांसै नै आंसो हाबबाय एदो साइकेलखौ एवदोन दे थै रायजागोन ओइ खट होजागोन साइकेल आं दोननि रायजाबालाय सोर साइकेल होमबा बिथिंसो ना बेयाव सोर फैनो दालाय आङो लिडि साइकेल होननानै गावा हिन्जावफोर साइकेल होननानै आंनो आजा नै जोंनिया ब्लगिं खालामग्राया लागोन होदा साइकेल आजा ब्लगिं आं खालामखिसै उल्थालाय थांथा थ' ओइ लागै थांथ' ओइयाव लागै
It's caught in the crossfire.